जोङो मोनसे खोथायाव फेलें जादों बेखौ जोंबो गनायो मानसि सिथारनायाव जों फेलें जादों मोनसे खोथायाव आरो मोनसेयाव जों फेलें जाबावदों हारिजों हारि दाङाबाजि लाबोनायाव जों फेलें जादों मोनसे खोथायाव आरो फेलें जाबावदों सासे माइनाव बिमानि थाइनै आहारखौ थाइसेखौ बिस थाइसेखौ अमृत खालामनायाव जों फेलें जादों जाय खामानिखौ 17 बोसोर जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि खुंथायनि समाव मोननो हादों दानिया नोंथाङा जुदि नायोब्ला बिथांनि 17 बोसोरनि मावनाय आरो जोंनि बोसोरथामनि मावनाय बोसोरथामाव जोङो नियार एबाउट 1200 किल'मिटार लामाखौ जोङो मावबाय 1200 किल'मिटार जायोब्ला जोङो मा होनदों बोसोरसेयाव मा जानांगोन बेखौ 1200 बा 400 किल'मिटार जोङो बोसोराव खामानि मावदों 400खौ नोंथाङा जुदि 17 बोसोरजों इनटु खालामोब्ला सानजौनानै नायबानो जाबाय बेसेबां जागोन 7 सानजाब 4 28 दाइन थाबाय 2 4 सानजाबसे 4 माने 6000 बेसेबांबा किल'मिटार 800 किल'मिटार लामा दिनै जोंनि बिटिआर आवहाय जानांसिगौमोन 17 बोसोराव किन्तु बिथाङा 7,800 किल'मिटार लामा बानायदोंना बानायाखै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों सार्भे खालामना दिहुनबानो जाबाय जोङो जुदि बिथांमोन बायदि 17 बोसोर जोङो जुदि सासन खालामनो मोनोब्ला बोसोराव जोङो दिनै 400 किल'मिटारफोरनि लामा बानायगासिनो दङ होमबा बे 6,800 किल'मिटार लामाखौ जोङो कमप्लिट खालामगोन काउन्सिलाव दा 6,800 किल'मिटार लामानि गोनांथि गैया